हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जन्मनि ब्लग इउट्यूब चेनेलाव आरोबाव खनसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। नै जों दिनै चौकी हाजोआव ओरैनो बेरायनो थांनायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा फारिबाय। नायलांबाय थादो आंनि भिडिअ। गाइस जों फाइनाली चौकी मोनफैबाय। दा गारिफोरखौ पार्किंआव दोननानै थांगासिनो दुगैनो। जोङो गासै 6 जन फैदो, दादा 2, लोगो 2 आरो सिस्टार 1। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोरा आंनि भिडिअ। Hả? Video sebentar. Mau panik lagi? Hah? Mau itu? Deh. गाइस नै जों दा दुगैखांबाय, दुगैखांनानै न'आव थांनो ओंखारबाय। दा मोनानि 4:30 जाबाय, मोनाबायबो। दा न'आव थांनोसै। जों फैनायानो लेटै मोनफैखादोंमोन, बेयाव 2:30आवसो मोनफैखादोंमोन। दा न'आव थांनोसै। बाय बाय गाइस। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब।